kusuisa dita mo kolsa sabai kai mai sabai mochadi oloke mo kusuisa dita nin thi pori kami to sugar kono osida kare nika pressure normal no nung mo kolsina jang nang gari gana no abo ta se tui phema bo urun tani mam bla gari gana to mina ta se tolati phajita mina buma hin thane phajita yang te tolati phaima no दादु नरक तिनी अ जगाव ब पारानि ओंगै अ जगाव सरि नायजोंना फाइमानि खिजा साग्रादि का एक्चुअली माइरु खोजाइनि और डॉक्टर अलक देवबर्मा बहुत प्रत्येकटी शनिवार सेकेंड सैटरडे बा फोर्थ सैटरडे वो फाइव ये पारावो पारानि बुरा बुरी रंगनो नायो ini खबर मांखाजों गायना आरानि जों इथिनि रुगि न क्या फुंनाय नै फाइमानिता रुगि खै साब ताम कलाय रुगि आनि फेमिलि न ताम मानि दादु के साइखनारि गनि बिनिखाय सतो यो इन्फेक्शन मानजागो एंखाय बहुत बार न बिथि चाखा डाक्टर फनोका हामिया हाम दंगो तैसा उंगै फायो डाक्टर अलग बायखाय औ कुमार गातो बतंफ्रो 1999 no बजे ट्रिटमेंट खलायै रहमानि प्राय 22-23 बसरं ना अब हाम तंखा ओंखाय दाबक तैसा अब उगर मानजाक फिका हंका काय दाबो बर फायो हिंखानाय न जों ओंखाय सार बायतिनि कय बसरंनि परे मालायमानि तिनी प्राय 22-23 बसर ओंखा बबाय अर बन ओंखाय आसिक बसरनि परे तिनी मालायै बबाय सरि नायजोंना रखनै फाइ बबा हाय मा दंहा साग्रादि खूब हामजाका जों ब मते कै तंगय माने ब लुकुरंनि आशीर्वाद तेब मानथन बतेब कतरं थांतुन भबिष्यत बिन तेब काहाम कैन चलि मानानि चलि तंथुन आबनो सिनि आशीर्वाद ब बिन थाने थागुन थाने ओंखाय दादुनो बेले बेले हेना हामबाय जरारि मानि बागै ओंखाय नरक तिनि अ जगाव तांखायना बागै फाइलायमानि खिजा साइखनारि गारि ओंखाय ओर फाइमान कारण ओंखाय डाक्टर बाय गिसा नायजाना फाइ बसा साग्रुबाय मानि बखरं मिहिमबाय मानि आगो नायजाना फायुता ब डाक्टर बाय नायजाना फाइ डाक्टर ओंखाय ब अलक देवब्रमा मागि सिमो पारावन दंलांगो ओंखाय सिमो पाराव फाइ बता सोपाय फाइदा जोंना तै शनिबार बा बुधबार रखै फाइ सोपाय ब पाराव चुबा फाइ तैसा रांजागा ब तिनि दा पुइला अबा हाके चुबा ना आगिनि सिम दा अबा हाके चुबाय फाइ ब आगिनि सिम फाइयो आगिन सिमिन फायो ओंखाय नरंना तिनि अबा हाके जे पाराव बिथि काहाम काहाम रिउ चुबा फाइमानि नुगै बोसोरति खाकसांमा मा हाकिया साइखनारि गारि खाकसांमा माखाय जों बेलाय सेयाव बा काहाम नखाय मानजागैनो जोंबना तैसा नायले फाइजा बसं तै सोपायदा ओंखाय ताबुक चिनि सार डॉक्टर आन मामानो बना बबा हाके चुबासु माने हामबा याफारना मुसुं आबो के साइखनारि गारि बनो ओंखाय तै ब बिनि उन्नति ngै बयनो नाये बिनि उन्नति तै ब काहामुं थं बिन तै ब उंखो जयजुग दं थं नि जों माहिनदा नाना न बेले बेले हेना हामबाय जरारि मानि बागै सार तिनि अ जगाव ताम मानि खिजा साइखनारि गारि तिनि अ जगा म तो तिसा रांचा खिंजाको अनि कामी कसम हिनाया एक्चुअली कसम कगनो साना कगे ठिकिया अ कामियो आं सेकेंड फ्राइडे या सेकेंड सैटरडे बाय फोर्थ सैटरडे आं फायो अनि कामिनि बरक बाय मालायना नै बंनो बंनि हाया जाया दंगाखै बिदि बोराय रिक्लाना बागै फायजाव तनि ओंखाय सार नों अब तिनि दा पुइला अब हाके चुबाय दं चिनि तैसा रांसा कामिनि लुकुरंनो ना आगिनि सिमि दा चुबाय फाइ आगिनि सिमि चुबाय फाइ क्या आं तो नरो चुबाबानि आतै बिसिलाय थांका तिनि कयजन रखाय बरक रक नायजाक फाइगोना ताबुक जतै 20 सो खंहाना ओंखाय सार नेनि सिनि मुंखिजा साग्रादि आनि मुं तो डॉक्टर अलक देवबर्मा ओंखाय एक्चुअली आं आनि पोस्टिंग उत्तर महारणीपुर जेटा मुंगे कामी ब्लॉक नि अंडर
Oke, ang mungkin kami ini orang fayo, oja kan kami o. Kami ni mung tamo je tini o jaga wa bithi Sarang kami o fayo mungkin kami ini orang fayo. Timing kai koita na hoite koita jara naijak Kami nebo ang caitok na yo je ang chartan bising hapai na oro. Chartan bising hapai kan kai patient jotota tongo ang naya koi thana nayo. kai lukurok tabuk teruk da phai tong mai kho Tebo phai tongo tabo. joton khaksang mani thangbai na Atin. sarno belai khena hambai